दैमारियाबो बिथांमोनखौ सागोन होखांनानै जे माने एनआइएनि केसआवहाय जोबनानै दोनफिननायखौ आङो जोबोद दुखु मोनदों आरो एथ' खस्थिजोंसो जे माने एनडिएफबिनि केडार माने लिडारफोर जेल जानानै दं बिथांमोनखौ बै सागान होनायनि लोगो लोगो माने केसखौ उथायनानै बख'नांगौमोन बिथां माने माबायाबो दैमारियाबो बिथांमोनखौ सागोन होखांनानै जे माने एनआइएनि केसआवहाय जोबनानै दोनफिननायखौ आङो जोबोद दुखु मोनदों आरो माने दानि सिएम जोंनि बर' माने माबाया बिटिआरनि माने गाहाय बिथाङा मानो बेखौ बेबायदि खालामखो बे केसआथ' आरो माने सबथ' एनआइए केसआव दंब्लाबो माने खालि माने हाजिराल' होयो बख'नो होननाय जिनिसखौथ' जों दिनैसिमबो नुनो मोनाखै गिबियावनो आङो बे इउटुबार बिथांमोनखौ गोसो खुसियै माने बजबनानै लाबाय लोगोसे आंनि बे निखावरि न'खराव फैनानै नोंथांमोनाथ' खबर लाफैदों बिनि थाखाय आं हाजार रोजा रोजा साबायखर थाबाय लोगो लोगो आं बुंनो सानो आंनि फिसाला बे हारिनि बर' हारिनि थाखाय जेरखम खामानि मावबोदों बे रखम खामानि मावबोनायाव बियो जेरावबो खाथिनानै दिनै सिलिगुरियाव हमजाहैदों सिलिगुरिनिफ्राय एनआइएआ हमनानै लायनानै एनआइएनि केसआव दिनैसिम आजि 10 बोसोर जाबाय दिनै आंबो बोरायबाय आं 80 बोसोर बैसो जाबाय बे बैसो जानाय रिटायार जानायाबो आङो बेसेबांबा 15 बोसोर 16 बोसोर जाबाय थेवब्लाबो आङो फिसाखौ नायनो लुगैबाबो थांनो हाला देहाबो सोलिला आङो माने 1910 सनावनो आङो माइल्ड स्ट्रक जानानै गोग्लैना थादोंमोन खुनुरुखुम थाबायनो हायो जानो हायो बेखिनिल' थेवबो आं बेखौनो बुंनो लुगैयो बिथांमोनहा एथ'बां माबा सारेन्डार जालायबाय माने सागोन होलायबाय माने रन्जन माने बिथां माने माबायाबो दैमारियाबो बिथांमोनखौ सागोन होखांनानै जे माने एनआइएनि केसआवहाय जोबनानै दोनफिननायखौ आङो जोबोद दुखु मोनदों आरो एथ' खस्थिजोंसो जे माने एनडिएफबिनि केडार माने लिडारफोर जेल जानानै दं बिथांमोनखौ बै सागान होनायनि लोगो लोगो माने केसखौ उथायनानै बख'नांगौमोन दिनै प्रमद बर' बिथाङा गाव एथ' माने सागान होलायनानै बिथांमोनखौ जोबथेसालियाव दोननानै मा खालामनो सानदों आं बेखौनो माने साननो हायाखै सानस'नो हायाखै मानो होनना बुंबा जों लुगैयो माने गुबुन माने आफादफोरनिखौ जों नुनो मोनबाय जेरै माने गोदो बिएलटिनि माबा हाग्रामानि दिनावहाय माने जखननाखिनो जाबाय माबा एकर्डआ जादों एकर्ड जानाय लोगो लोगो सं गजोबदों केसआबो माबादों नै दाखालैसो माने आलफानि माने केडार लिडारफ्रा सारेन्डार जादों बिथांमोनहा सागान होदों इदिदों बिथांमोननिया जेलनिफ्राय गनो हाबाय नाथाय बे एनआइएनि केस बा रन्जन दैमारिनि बा माने एनडिएफबिनिखौ माने मानो दा जे बख'नो हायाखै आं बेखौनो आसरित मोनदों बेखौनो दुखु मोनदों गार्जेन हिसाबै जों लुगैयो जे बिथांमोनहाबो सागान होनाय लोगो लोगो एकर्ड जानाय लोगो लोगो गासिबो माने केडार लिडार गासिबो माने गजोबनांगौमोन दिनै बबे सालावहाय बबे माने फाखनाव खोख्लैनानै दोनखो आं बेखायनो प्रमद बर'खौ लुगैयो बिथांखौ मानगोनां माने दानि सिएम जोंनि बर' माने माबाया बिटिआरनि माने गाहाय बिथाङा मानो बेखौ बेबायदि खालामखो बिसोरखौ माने बख'दिया आं बेखौनो दुखु मोनदों आंथ' माने आजि 10 बोसोर जाबाय जेलावनो माने बे केसआथ' आरो माने सबथ' एनआइए केसआव दंब्लाबो माने खालि माने हाजिराल' होयो बख'नो होननाय जिनिसखौथ' जों दिनैसिमबो नुनो मोनाखै गावल' बुंनाय बायदि मोनो खिन्थु खामानिखौ मावा आं लुगैयो खामानि मावनाय खिन्थु खुगाजों गगोन जों लायगोन जों उमुगाव थांगोन बेबायदि प्रल'बन होनायखौल' नुनो मोनो बिटिआरनि बे प्रमद बर'मोनहा आंहाथ' बेसेबांबा गोबाव बिसोरो बख'गोन होनबाय थाबाय नै गाबोन उमुगाव थांगोन समफोर उमुगाव थांगोन माने हिमन्त बिश्व शर्माजों रायज्लायनो खाबाय खिन्थु रायज्लायदोंना रायज्लायाखै जोंथ' गरन्थ' गैया मानो होनना बुंबा एफा गोबाव आजि बेसेबांबा बोसोर जाबाय बिसोर बेबायदि बुंनाया बख'नायावथ' गैया दा बेखायनो आं सानो बिथांमोनहा जाहाथे जुदि माने नैबे इलेक्सनखौ मोजाङै जुदि खुंनो लुगैदोंब्ला माने
जोंनि बे केडार लिडार बे जेल जानायफोरखौ हगारथों आरो बिनिफ्राय माने लिडारफोर रन्जन दैमारिमोनखौ हगारनो नाजाथों अब्ला जों बिथांमोनजों दं जुदि बेबायदि नङाब्ला खिन्थु जोङो दोरोदबाय दस्रा हान्जायाव थांगोन बर' साहित्य सभानि बिथोनाव 1982 सनावनो आङो माने बे प्रमद बोराइनि प्रमद चन्द्र ब्रह्मनि माने हिन्दी बर' इंलिश हिन्दी डिक्सनारिखौ कम्पाइल खालामनो माइसुराव सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इन्डियान लेंगुवेजनि माइसुराव थांदोंमोन 3 मास जोङो बेवहाय थाहैदों थानानै बे 6 शिड्युला जुदि बे डिक्सनारिया जायामोनब्ला कम्पाइल जायामोनब्ला बा बेखौ जों सोदांहैयामोनब्ला बे माबाया बर' माहारिनि बे 6 शिड्युल 8 शिड्युला जायामोन 6 शिड्युलाव थिसननो थाखायनो बर' साहित्य सभाखौ बिथोन होदोंमोन बे बिथोन होनायाव जों साब्रैया लागातार 3 मास थाहैनांदों बिथांमोनहा जाबाय सुरत नार्जारी मेघनाथ मुसाहारि आंनो ओमफ्राय दलेश्वर बर' बिथां आरो बेनिफ्राय रामचरण ब्रह्म बिथां सानैया आदा दलेश्वर बर'जों आदा रामचरणजों थैनानै थांबाय बेयावबो जोङो अनेक खस्थ' खालामनाय बेखौ जेब्लानाखि 92आव माने प्रिन्ट आउट खालामनो हादों बे दिननिफ्रायसो जोंनि बर' रावा 6 शिड्युल बा 8 शिड्युलाव फैनो मोनदों दा जायाखैमोन बिनिफ्राय बे राव माबानायनि अनगायैबो आङो गोदोनिफ्रायनो बै जे माने जोंहा बड'लेण्डनि माने आन्दलन जादों बे आन्दलनावहाय 3 मेन एक्सपार्ट कमिटि राम बिलास पारवान एकर्ड बेवहाय आङो 3 मास गाहाम एखेबारे माने देबरगावआव थानानै बा ओंखाम संनायनि बा बाजार खालामनायनि बिबान मोननानै लागातार माने बे दा NIA आव खाजानाय अमल आवगाया होमब्ला माने क्लास 5आवल' फरायोमोन बे फरायनाय समावनो आङो माबादोंमोन एखेबारे बेवहाय खाथिनांहैदोंमोन हा जोंनिया बाबा आंखौ दोनलांनो नागारै बबावथो थांखोब्रा होननानै सोंलायग्रामोन बे गथ'आ दिनै बे दुखुनांथाव बाथ्रा आङो कन्ट्रिबिउसन होनाया बेल' नङा गासिबो गोदो माबायावहाय 67आव अल गवालपारा बड' स्टुडेन्ट इउनियन माने जेलानाखि कनफारेन्स बर' बाजार हाइ स्कुलाव जादोंमोन बे समावबो आङो बे माने बर' स्टुडेन्ट इउनियननि बे कनफारेन्सआव ओंखाम संनांदों माने फुड इनचार्जआव थानांदों बे दिननिफ्रायनो आङो जेब्लायबो बर' साहित्य सभानियानो जा बा माने एबसुनि माने कनफारेन्सआ जा बेवहाय आङो सब समय फुड इनचार्जआव थाहैनांदों जेलानाखि सानसुमा खुंगुर बसुमतारिया नैबे टेङापारायावहाय माने माबा प्रेसिडेन्ट जाब्ला माने बर' स्टुडेन्ट इउनियननि माबा प्रेसिडेन्ट दंमोन बे समावहाय आङो फुड इनचार्जमोन आरो बेनिफ्राय जेलानाखि माने आदा माने कमल कुमार ब्रह्मआ बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट जायो होमब्ला गार्लसआवहाय माने एखेबारे ओंखाम जाहोनांगौ गिलु बालु अखा हानाय एखेबारे अखा दैजों जों ओंखाम संनानै जाहोनांदों